विधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ आरो बिजेपि दोलोनि देरहासारनायखौ हामलायथि बावहरदों दुलाराय बाथौ गौथुमा आरो आसाम विधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ आरो बिजेपि दोलोआ मोजां फिथाइ मोननो हानाय आरो बिपिएफ हान्जाया मोन 10 मासि देरहानो हानायखौ गोजोननायजों साबायखर आरो हामलायथि बावहरदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि कान्तेश्वर बरगयारिया आरो दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा बुङोदि बिटिसि ओनसोलाव हाग्रामा महिलारिया गोख्रों राजखान्थि दैदेननानै आसाम विधानसभा बिसायख'थियाव मोन 10 मासि देरहानो हानाया थारैनो जोबोद गोजोनथाव आरो दुलाराय बाथौ गौथुमनि बिसायख'थि केम्पिं खालामनाय आरो बाथौ धोरोम सिबियारि रायजोफोरनि मददजों बिटिसि ओनसोलाव थानाय मोन 15 बियाफोरनि गेजेरावनो मोन 14 मासि देरहानो हानाया थारैनो जोबोद गोजोनथाव आरो बेनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिखौ साबायखर जासियो आरो बेजों लोगोसेनो फैबाय थानाय समाव तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव बाथौ हारिमाफुरि लुफुंनो थाखाय आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव बाथौ थानसालि लुफुंनांगौनि थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों कान्तेश्वर बरगयारिया। 2026 सननि आसाम एसेम्ब्लिनि जितु रिजाल्ट बे रिजाल्टआव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाया जितु रिजाल्ट खालामबाय बेवहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बर' हारि हिसाबै बिथाङा बर' हारिखौ मिरौ जिरौ जालांनो हमनाय इउपिपिएलनि दिनाव मिरौ जिरौ जालांनो हमनाय बर'नि नायल' जाल' बिटिसिखौ मैखोमै गसंख्रांफिननो हानानै दैदेननो हानायनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारिखौ जोबोद साबायखर होयो। दाबो आसाम एसेम्ब्लिनि जितु रिजाल्ट बे रिजाल्टआव जोबोद मोजां जेरैबो जै मै खालामनानै जेरैबो देरहासार जानायनि थाखाय बिथांखौ जोङो आफा इसोर बोराइ बाथौनिफ्राय बोर बिनानै होयो जाहाथे बिथाङा बे बड'लेण्डखौ बयजोंबो मोनफ्रोमबो हारि माहारिजों गोरोबलायनानै शान्तियै गोजोरै गोबावै मोजाङै जाहाथे गेरेमसा महरै दैदेननो हायो बेनि थाखाय जोङो बिथांनो बोर होयो आरो जों बिथांनि सरकारखौ बरायो।